दिनै हादरसायाव सोलिगासिनो बिसायख'थिनि भट आजावनाय हाबाफारि 2 नं सौरागुरि गुदि फरायसालिनि 105 भट मिरुआव प्रमद बर'आ गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। गावनि बिसि आरो फिसाजोजों लोगोसे गावनि बेसेन गोसा भट दान होबाय। तामुलपुर बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर'आ गावनि बेसेन गोसा भटखौ होनायनि उनाव देरहागोनखौ रोखायै फोरमायथिबाय प्रमद बर'आ। फारसेथिं थांनाय हरनि समाव कुमारिकाटानि पानबारियाव बिजेपिनि सोद्रोमाफोरा AK-47 जों गुलि गावनाय आरो इउपिपिएलनि मावथिफोरखौ बुनाय जाथायखौ गोख्रों सोंखारियो प्रमद बर'आ। MCLA बिजितगोरा नार्जारिनि बिथोनजोंनो बे जाथाया जादों होननानै फोरमायो प्रमद बर'आ। ब्रैजिथाम नं तामुलपुर जि कन्स्टिटुएन्सि जोंनि एसेम्बलि बेवहाय आङो भट होबाय। लोगोसे दिनैनि समाव आङो जोंनि साफ्रोमबो बिजाथि जायफोर नैबे बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय जोंनि बिजाथि गसंदों बयनिसिमबो आङो हामलायनाय बावदों। आरो आसामाव 122 समस्तियाव गोबां रोजा रोजा बिजाथिफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गसंदों, बिथांमोननोबो आङो आंनि हामलायनायखौ आं बावहरदों। आरो लोगोसे नैबे जि बिसायख'थि बिनि गेजेरजों 16थि आसाम एसेम्बलि जागोन एबा सरकार जागोन, बै समाव जिखिनि जोंनि कमिटमेन्ट बेखौ बयबो लाखिनांगौ। खोथाया जाहैबाय जे मोनफ्रोमबो 5 बोसोरनि उनाव लकसभा एसेम्बलि आरो गुबुन गुबुन लकेल आरबान बडिफ्राव इलेक्सन जायो आरो बिनि उनाव जोंनि रायजो राजाफ्रा गावबा गावनि गोसोजों मोजां मोननाय बिजाथिफोरखौ देरहाहोयो आरो बिनि उनाव रायजो राजाफ्रा मोनसे आसा फारियो जे उनाव बे देरहालांनानै खामानि मावगोन। दा जोंनि बिबान जे उनाव जों रायजोनि खामानि मावनांगोन। नाथाय भारत हादोरा मुलुगनि मादाव बयनिख्रुइबो जौसिन सुबुं दारा खान्थिजों सोलिनाय हादोर। बे हादोराव जों बयबो दिनैनि समाव गोख्रों जानांगोन आरो नोगोरारि हिसाबै जोंनि दायित्वखौ जोङो बुजिनांगोन।